UPPL माने गरिब गुन्द्रानि दुश्मन UPPL माने लाइमोननि दुश्मन UPPL माने थगायग्रा UPPL माने जाख्ल'ग्रा क'क्राझार लकसभा समस्तियाव मानाव गेदेर खाम्फा बरगयारिखौ केन्डिडेट होदों आरो दरं उदालगुरि समस्तियाव मानगोनां दुर्गा दास बर'खौ केन्डिडेट होदों बिटिसिआव सानै केन्डिडेट दङ सानैबो बिथांमोना गोबां भट मोननानै देरहागोन दिनै जोङो लाइमोन बिपिएफनि जानानै सालबारिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामियाव जोङो बिपिएफनि जानानै इलेक्शननि जि फोसावदिंनाय बेयाव जों फैदों दा दिनै सालबारि सिङाव जुदि नायोब्ला गामि गामि बिपिएफ न'खर न'खर बिपिएफ सालबारि समस्तिया थांनाय 2020आव बिटिआर सुक्ति जानायनि उनाव गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा एबसुनि दैदेनगिरिफ्रा परिबर्तननि नामाव ओरै भट हो ओरै मावगोन होन्दोंमोन गोबां माबा बुंदोंमोन मिसा खोथा बुंदोंमोन परिबर्तननि खोथा बुंदोंमोन नाथाय सालबारिनि रायजो राजाया बिश्वास दङ सालबारिनि रायजो राजाखौ फुस्लायनो हाया सालबारिनि रायजो राजाया सैथो बुंग्राजोंसो थाफायो ओंखायनो दिनै सालबारिनि गुबुन गुबुन गामियाव जोङो मैयानिफ्रायनो गिदिंदों बाव न'खर न'खर हाग्रामा गामि गामि हाग्रामा सारासो मा होनो सालबारि साब डिभिजनखौ मा होनो खालामनानै होदों बिटिसि सुक्तिनि गेजेरजों सालबारिया मोनसे साब डिभिजन जादों सालबारियाव गोदो थाबायनो थाखाय लामा गैयामोन दालां गैयामोन गासैबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावसो जाजोबदों होननानै 2020आव परिबर्तननि नामाव इउपिपिएलआ भट बिदोंब्लाबो नाथाय सालबारि समस्तिखौ बिपिएफआसो देरहादों दिनैबो न'खर न'खर हाग्रामा आरो गामि गामि हाग्रामाया सोलिनानै दं गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा दखानदार न'खर न'खर गामि गामि लांगोनाफोराव थिनालिफ्राव सकफोराव जोंहा बिपिएफआनो देरहागोन होननानै गोबां रायजो राजाया बुंदों ओंखायनो जों फोथायनाय दङ सालबारिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना बिपिएफनो भट होगोन मानोना बिपिएफनाव एजेन्डा दङ बिपिएफआ सेंग्रा सिख्लाखौ लानानै एजेन्डा दङ बिपिएफआ आबादारिफोरखौ लानानै एजेन्डा दङ बिपिएफआ फोरोंगिरि भेन्सार स्कुलखौ लानानै एजेन्डा दङ बिपिएफआ मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै एजेन्डा दङ बिपिएफआ गुबुन गुबुन हारि माहारिखौ लानानै एजेन्डा दङ बिपिएफआ कन्ट्रेक्टर बिजनेसमेनफोरखौ लानानै एजेन्डा दङ इउपिपिएलआ जेबो एजेन्डा गैया बे 4 बोसोराव इउपिपिएलआ जेबो खामानि मावनो हायाखै आइ न'नि नामाव बिथांमोना ओरैबायदि करापसन खालामदों नोंथांमोना नुदों दाखालि बावै उदालगुरिनि जिल्लानि सिङाव थानाय मोनसे बिसिडिसिनि चेयारमेना जों जाय बिपिएफआ आवगायहाय मा होनो न'नि थाखाय जोङो सेन्सार माबा खालामदोंमोन नाम हरदोंमोन न'नि थाखाय सार्भेयाव नाम हरदोंमोन बिपिएफनि सार्भे बिपिएफनि लिस्ट हरनाय मथे आइ न' फैबाय बे आइ न'खौ बिपिएफफ्रा बिमा बुरिनो न' मोननांगौ न' गैजायैनो गोरिब गुन्द्राया न' लुनानै लानो हायाखै एसे अनसुंथाइ मोन्थों होननानै जोङो गोरिब गुन्द्रानो न' हरदोंमोन नाथाय बे न'खौ इउपिपिएल सरकार समाव फैबाय इउपिपिएलनि बिसिडिसिनि चेयारमेना ओरैबायदि जादों जों उन्दुनाय बिसनायाव जोंहा थसब थायो लेप थायो नाथाय इउपिपिएलनि बिसिडिसिनि चेयारमेन उन्दुनायाव थसब थाया फैसानि बान्डोल 500 थाखानि बान्डोलसो थायो जों उन्दुयोबा गान्दुखौ खरसा लायो बिथांमोना 500 थाखा बान्डोलखौसो मा होनो खरसा लायो ओंखायनो मोनसे बिसिडिसिनि चेयारमेनानो इसां जुदि करापसन खालामनो हायोब्ला आरो आं सानो बे हरिसिङानि जाय बेन्जामिन बसुमतारी बिसिडिसिनि चेयारमेन बे सासे स्टुडेन्टआनो जुदि इसां करापसन खालामोब्ला बैनि फोरोंगिरि मास्टारा बेसेबां करापसन खालामगोन ओंखायनो इउपिपिएल माने गरिब गुन्द्रानि दुश्मन इउपिपिएल माने लाइमोननि दुश्मन इउपिपिएल माने थगायग्रा इउपिपिएल माने जाख्ल'ग्रा ओंखायनो नोंथांमोनहा ससियेल मिडियायाव बेन्जामिन बसुमतारीयानो सासे जारिमिन ओंखायनो एबार फैबाय थानाय समाव जों बिटिसिखौ बासायनो नांगौ ओंखायनो साफ्रोमबो रायजो राजाया गाव गावनि फिसा फिसौनि मोखांखौ नायनानै जे बे जोंनि फिसा फिसौआ इउपिपिएलजों गेरेन्टि गैया इउपिपिएलआ 4 बोसोराव सासेनिबो साख्रि होनो हायाखै ओंखायनो बिपिएफआव जाहाथे भट होदों हाग्रामा सारा गेरेन्टि होदों जे हा पाट्टाखौ होथारगोन होननानै हाग्रामा सारा लाइमोनफोरनो गेरेन्टि होदों सेंग्रा सिख्लानो जिउ राहा लामा दानानै होगोन होनदों जोंनाव आबादारिफोरखौ लानानै एजेन्डा दङ जोंनाव लामा दालांखौ बानायनांगौ बेनाव एजेन्डा दङ ओंखायनो इउपिपिएलनाव एजेन्डा गैया इउपिपिएलआ जास्ट 17 बोसोरल' बुङो दिनै सालबारियाव जाय इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना गामियाव थांनो हायाखै गामिनि रायजो राजाया बिथांमोनखौ होसो हरगोन बिपिएफनि एमसिएलआ इउपिपिएलआव जयेन जाबाय मा फोरमायगोन बिथांमोनहा सोर फैयो सोर थाङो बिथाङा बुंलांदों जे बिथाङा थांनाय बाराव गोबां दाहार दं होननानै आरो बे दाहारखौ सुफुंनो होननानै इउपिपिएल बियो फैसानि थाखायसो इउपिपिएल जादों मिथिबाय गोसो गोरबोरै इउपिपिएल नङा थाखा फैसानि लबाव बिथाङा इउपिपिएलआव थांदों ओंखायनो थांथों जेबो खहा खालामनो हाया मिथिबाय रायजो राजाया बिथांखौ भट होनानै देरहाहोदोंमोन नाथाय बिथाङा रायजो राजानि दुखु समाव गारनानै थांदों जाय मानसिया दुखु दाहा समाव गारनानै थाङो बे मानसिया मालाबा मोजां दैदेनगिरि जानो हाया आरो बिथाङा इउपिपिएलआव थांदों गावनि पार्सनेल स्वार्थनि थाखाय गावनि पकेटखौ सिन्था खालामनानै नाथाय सालबारियाव बिथां थांदों होननानै जोङो माबा खमजुरि जायाखै गामिनि रायजो राजाया दिनै लोब लोब ओंखारदों ओंखायनो बिथां थांनायाव जोंनि बिपिएफ पार्टिया जेबो खहा जाया
बिजाथि खाम्फा बरगयारि बयनिफ्राय हिउज मार्जिन आं बुंदों इउपिपिएलनि दैदेनगिरिया बुंलाय हिन्दी इंलिश बुंनो रोंगौ नामा पार्लियामेन्टआव थांनानै बर' भाषा हैबा जागोन पार्लियामेन्टआव थांनानै असमिया भाषा हैबा जागोन यास बर'आबो 8 शेड्यूलआव रिकगनाइज मोननाय बर' भाषाबो मान होबाबो जायो जों मान होयो बर' भाषाखौ नाथाय नों सासे इंलिश आरो हिन्दी गोरोंबो जानो नांगोन ना नङा होमबा ओंखायनो क'क्राझाराव बिसिबां केन्डिडेट दा नाम फैदोंना बयनिफ्राय पारफेक्ट इंराजि हिन्दी एडुकेटेड जोंनि मान सन्मानखौ बुंहैनो गोरों दा थांनाय बाराव 10 बोसोराव हिराचरनिया खनसेबो स्पिच होनो रोङा